सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै सनाथि मायथाइ फोरबो खुंदों गौरां सार्कल इयुथ कमिटिजों लोगोसे गौरां सार्कल सानडे स्कुल कमिटिया। 1976 मायथाइनि जानुवारि दानाव गौरां सार्कल बिथोन बायदियै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गौरां सार्कल इयुथ कमिटिखौ गायसननानै लानाय जादोंमोन। बे सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय गौरां सार्कल इयुथ कमिटिजों लोगोसे गौरां सार्कल सानडे स्कुल कमिटिनि सनाथि मायथाइखौ गाजा गोमजायै नङाब्लाबो मोजांथारै इसोरनि सिबियारि एबा इसोर फोथायग्रा गासै मण्डलिया साफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय फोरमायनो खौरां बिजोंनि गेजेरजों। लोगोसेनो दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो जिसु ख्रीष्ट सिबियारि डक्टर संग्राम बसुमतारीजों लोगोसे मिस्टार जुस मुसाहारि बिथांमोनहा। फैबाय थानाय समाव जोङो हानायमानियै जोंनि बेस्ट साबसिनखौ होनानै जों खामानि मावलांनो जोङो नाजागोन। मानोना इसोरनि होजानाय जों साफ्रोमाबो रेसपन्सिबल। जोंनि लाइफनि जोंनि बेक्तिगत जोङो रेसपन्सिबल आरो नैथियाव जोंहा न'खर जोंनि समाज जोंनि देरबोनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय जोङो गोबां खामानि मावनांगौ दङ। दा बिनिखायनो आं दहाय होनलांनाय बायदि आत्मिकाव जौगालांनांगौनि थाखाय जों गुबुन गुबुन हाबाफारि लागोन आरो जोङो सोलोंथाइ बिथिङावबो जोङो जौगालांनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबाय थागोन। जेरै जोङो मेट्रिक पास आरो HS पास जानायफोरखौ आरो बिनि सिगाङाव फरायनाय गथ'फोरखौबो जोङो केरियार काउन्सिलिं जों होयो। जों मोजां मोजां अफिसारफोरखौ जोङो लिंहरो आरो बेबादिनो गोजौ एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलावबो जोङो सार्भिस ससियेल सार्भिस बेबादिनो हायार स्टाडिनि थाखायबो जोङो गोसो होनो जोङो थुलुंगा होनो जोङो नाजागोन। आरो बेबादिनो जोङो माखासे समाजारि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोङो गुबुन गुबुन हाबाफारियाव लागोन आरो स्पर्ट्स बेबो जोङो थागोन एनुवेल। आरो लोगोसे जोंनि जे फंबाय बिनानावमोननि जे गोबां हिडेन टेलेन्टफोर दङ बिथांमोननि थाखाय जों गुबुन गुबुन मोनसे सुबिदा खाबुफोर होनानै जोङो खामानि मावलांगोन। आरो जोङो बोसोरफ्रोमबो जोङो लाइसि दिहुनलांगोन। जोङो सोरां लामा मुङै मोनसे लाइसि दिहुनदों। बे लाइसियाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा खन्थाइ रायथाइ सल' आरो बेबादिनो गुबुन गुबुन सावरायथाइफोर आरो गोबां बाथ्राफोरखौ शेयार खालामनायनि थाखाय जों मोनसे बोसोरारि लाइसि दिहुनदों। आरो बेयावबो जोङो बे खामानिफोरनि गेजेरजों जों माखासे लुखांनायनि खामानिखौहाय जोङो मावलांगोन। आरो जोंखौ जोङो खावलायगोन जोंनि मानगोनां बिमा बिफा आरो दैदेनगिरिफोरखौ जाहाथे जोंनि खामानि मावलांनायाव बयबो जेन' मदद खालामो। हामबायसै।